इसोरनि गोथार बाइबेल गोथार बिजाबाव बुंनाय दङ इसोरा पापीफोरनि बिनायखौ खोनासङा होननानै। अब्लालाय मानोथो दिनै गावजों गाव इसोरा पापीफोरनि थाखाय फैदों होननानै मानो बुंनो हाखो? दे बिदिब्ला जोङो इसोरनि गाहाम बाथ्रानि सायाव दान्दिसे सोलोंलायनि आरो गोसो होलायनि। इसोरा पापीफोरनि बिनायखौ खोनासङा, मानि थाखाय खोनासङा जों दान्दिसे नायलांदोनि। जिसुआ बाख्नाय जाथों। जहननि 9:31 सिरियाव लिरनाय दङ, जोङो मिथिगौ इसोरा पापीफोरनिखौ खोनासङा होननानै, नाथाय सोरबा इसोरनि इस्सा बायदि मावसोयोब्ला इसोरा बिनिखौ खोनासङो होननानै। बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, अब्ला जों दिनै जहननि गाहाम खौरांनिफ्राय जों मिथिनो मोनबाय। फैदो बिदिब्ला बिमा बिफा, बिदा फंबाय, बिनानाव नोंथां साफ्रोमखौबो आङो दिनै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरनानै खुलुमनाय थाबाय। गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होगोन होननानै, मानोना दिनै आं सासे सोलोंसा, आंबो दिनै सासे पापीसो। दिनै आं नोंथांमोननिख्रुइ बयनिख्रुइबो आं दिनै सासे पापीसिनसो। अब्लाबो दिनै आङो बे भिडिअखौ लाना फैनायानो जाहैबाय गोबांथार सुबुंफोरनि दिनै फोथायग्रा, फोथायसुला, फोथायसुलि सुबुंफोरनि इउटुबाव आं नायनानै दिनै आं मोननो हादों जे गोबांथार सुबुंफोरा दिनै गावजों गाव नांलायनाय, बेफोरबायदि गासै बोराबलायनाय बेफोरबायदि आं कमेन्टखौ मोननायखाय आं दिनै बे गाहाम बाथ्रानि सायाव फंनैसो आं दिनै रोंब्लाबो रोङाब्लाबो बिजिरनो एबा सोलोंलायनो थाखाय आं फैबाय। बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, दे बिदिब्ला जोङो दिनैनि बे जहननि गाहाम बाथ्रानि गेजेरजों जोङो सोलोंलायनि आरो बिमानि रावजोंनो फरायनानै होलांनाय बेफोरखौ नोंथांमोना मिथिखाबाय। अब्लाबो दिनै फैदो जोङो सोलोंलायनि। दिनै जहननि गाहाम खौरांनि गेजेरजों जोङो मिथिनो मोनबाय इसोरा पापीफोरनिखौ खोनासङा होननानै। आङो बे सेथियाव बे इसोरा पापीफोरनि बिनायखौ खोनासङा होननायखौ आं बुंग्रोनोसै। गोबांथार सुबुंफ्रा बुङो इसोरा पापीफोरनि थाखाय फैदों होननानै, नाथाय बिथांनि बुंनायाबो सैथो, इसोरा पापीफोरनि थाखायनो फैदों। अब्लालाय दिनै गाहाम बाथ्रानि गेजेराव मानोथो इसोरा पापीफोरनि बिनायखौ खोनासङा होननानै मानो बुंखो? अब्ला जोङो बेखौ जों बिजिरदोनि। दिनै नोंथाङा इसोरखौ आजावनानै इसोरनि गाहाम बाथ्रा फोसावग्रा जानानै दिनै खृष्टाननि खामानि मावग्रा, नोंथाङा सासे फोरोंगिरि जानो हागौ, नोंथाङा सासे दैदेनगिरि जानो हागौ, नाथाय नोंथांनि आखल आखुआ जुदि इसोरनि थिननाय बायदि जायाखै नामा? जुदि बेफोरबायदि नोंथांनि गोसो सिङाव माबा मोनसे सानखुमानाय, बोराबखुमानाय, गाज्रि सानखुमानाय, गुबुननि मावनायफोरखौ, गुबुननि मोजांखौ नोंथाङा नायनो हायाखैब्ला एबा गुबुननि धोरोमखौ नोंथाङा नेवसिदों नामा? बेफोरबायदि गासै बोराबनाय, सानखुमानाय, गाज्रि साननायफोरा आंनि गोसो गोरबो सिङाव दङ नामा? जुदिसो आं गिर्जायाव थांबालाय मा जानो? आं पाप सिगार लाबालाय मा जानो? आं दिनै गोबांथार गोरिब गुन्द्राफोरनो दान होबालाय मा जानो? नाथाय नोंथांनियाव माबा मोनसे फिसा इसोरनि हामजायै माबा मोनसे दंखुमायो नामा? नोंथाङाथ' बेखौ सिगार लायाखै। अब्ला दिनै बेबायदि मानसिया दिनै इसोरखौ मोननानैबो मिथिनानैबो मिथियै बायदि थाङै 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 जाय बिथाङा जोबथारनायाव गाज्रि खामानि मावनानै जोबथारनायाव थैलांबायब्ला दिनै बेबायदि पापीनि बिनायखौ इसोरा मालाबाबो खोनासंनाय नङा, मालाबाबो क्षमा होनाय नङा। बे सेथि कुइसन। जोङो खोनानो मोनबाय जे इसोरा पापीफोरनिखौ खोनासङा होननाय बाथ्राया बेनो। अब्ला फैदो बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, दिनै गोबांथार सुबुंफ्रा बुङो इसोरा पापीफोरनि थाखायनो फैदों, अब्लालाय मानो पापीफोरनिखौ खोनासङा जानो होननानै गावजों गाव गोबांथार दावराव ना? बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, जोङो मानसिनि खुगानिखौ नङा, इसोरनि गाहाम बाथ्रा गोथार बाइबेल बिनिखौसो जोङो लानो नांगौ।
बेखौ फरायनानै उल्थायै बुंनो नाङा माब्लाबाबो बे गाव सानग्रोनांगोन गाव बिजिरग्रोनांगोन बिनिफ्रायसो गुबुननो शेयार खालाम बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर फै जोङो बेबायदिनो इसोरनि गाहाम बाथ्राखौ जों सोलोंज्लायनि दिनै आंबो नोंथांमोननिख्रुइ एबा बयनिख्रुइबो आंबो सासे पापिसिनसो जानो हागौ आंबो गोबांथार मिथिसयै आंबो गोबांथार गोरोन्थि आरो पापफोरखौ मावखुमानानै थायो नामा दिनै इसोरासो बेखौ मिथिगौ बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर फै जों दिनै इसोरा पापिफोरनिखौ मानि थाखाय खोनासङा आरो नैथि कुइसनाव जोङो खोनासंनि नोंथाङा दिनै सासे ख्रिस्टियान नोंथाङा दिनै मिथिनानैबो मिथियै बायदि नोंथाङाबो जानो हागौ इसोरनि खामानि मावग्रा अब्लाबो नोंथाङा दिनै गिर्जायावबो थाङो नोंथाङा दिनै मालाबा सोरबा गुबुन जायगायाव फै थांनो बैयाव आलासि जानो थांनो होननानै लेंलांबाय नाथाय नोंथाङा गिर्जायाव हाबालासिनो बै गुबुन लेंलांनायाव थांबाय जानो हागौ नोंथाङा दिनै गिर्जा दङमोन गिर्जाखौ गारनानै बै गुबुन फांसनाव थांबाय जानो हागौ नोंथाङा दिनै गिर्जायाव हाबनांगौमोन आलासि फैदों आं दिनै गिर्जायाव थांनो हाया बेफोरबायदि गोबांथार इसोरनि नोजोराव गाज्रि खामानि मावलांनानै नोंथाङाबो जानो हागौ सानसे समाव थैनोसैमोन बोराय अबस्था जाहैबाय अब्ला बे समाव सोरबा फादार सोरबा सिस्टार सोरबा फालक सोरबा प्रसारक सोरबा इभान्जेलिस्ट सोरबा मोजां मानसि बिसिनि बुंनाय बाथ्राफोरा नोंथांनि खोमायाव हाबनानै बियो जाय बिथाङा आंनानो जायासै बेफोरबायदि साननानै नोंथाङा जुदि गोसो गाबफिननानै नोंथाङा पाप सिखारनि गेजेरजों दिनै नोंथाङा जुदि गोसो सोलायनानै मोजां इसोरनि लामाजों इसोरनि थोननाय बोसोनफोर बायदि नोंथाङा जुदि मावलांबायब्ला दिनै बेफोरबायदि नोंथाङा जुदि इसोरनि थोननाय बोसोनफोरखौ मानिनानै इसोरनि लामाजों नोंथाङा जुदि थाबायलांनानै जोबथारनायाव थैबायब्ला बेबायदि पापिनि बिनायखौसो गोसो गाबलांनानै बे इसोरनि खामानि मावलांनानै जोबथारनायाव थैलांबाय अब्ला बेबायदि पापिनि बिनायखौसो इसोरा खोनासङो होननाय जादों बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर दिनैनि जौनि गाहाम खौरांनि बाथ्राया जोंखौ बुजायनाया जों सोलोंलायनो इच्छा जानाया बेनोमोन बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर गोजोननाय थाबाय लोगोफोर आंनि एन पाउलुस ब्लग इउटिउब चेनेलखौ नायनो मोजां मोनग्रा नोंथां साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जोबथारनायाव आरोबाव जासिहरनानै आरो नेक्स्ट आंनि भिडिअखौ नायफिनबावगोन होननानै आं खावलायनाय थाबाय गोजोन्थों जिसुआ बाख्नाय जाथों।